बे भिडिअ खननानै जोबोरैनो दुखु मोनदों गोसोआ। मानोना बर'लेण्ड बर'नि हादर बर'फोरा जाय बिटिसिखौ बिटिआरखौ बिनानै लाबोदों, गावनि थैखौ बाना खालामनानै लाबोदों। बे बाना खालामनानै लाबोनाय जोंनि हादर बर'लेण्ड, बे बर'लेण्डआवनो दिनै बर'फोरा बेबायदि रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों। न' बां नागारनानै बेबायदि थांनांगौ जादों आरो न' बांखौ सावजादों। आरो बेनिख्रुइ आरो दुखुनांथावसिन मा दं? बिबो सोर सावदों? जाय जोंनि बे आसामनि थागिबि नङा, जायफोरखौ इंराजफोरा मोनसे समाव साहा बागानाव खामानि मावनो थाखाय लानानै फैदोंमोन, बैसोर दिनै जोंखौ बेबायदि खालामदों। बेनिख्रुइ आरो दुखुनांथावसिन मा दं? नोंथाङा थारैनो बे भिडिअ फुटेजखौ नुनानै माबायदि नांदों गोसोआ? जोंनि जि लिडारफोर, नेताफोर, बिसोर दिनै बर'नि थाखाय बर'नि बे थासारिखौ बिसोरो दुखु नाङाखै नामा? बिसोरथ' मोनसेबो बिबुंथि होनायखौ नुवाखै। जों EM GM जेसेबां दङ बिसोरनि खुगानिफ्राय मोनसेबो राव दासिम नुवाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बाथ्रा बुंगासिनो थादों, नाथाय नुनो मोनदों सरकाराव थानायानो जा, सरकाराव गैयियानो जा, गासैखौबो जोङो एकदम खुगाया फुल स्टप जानानै थानायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोना नेक्स्ट इलेक्सनखौ टारगेट खालामनानै बिथांमोना गावसोरनि खुगाखौ खेवनो हायाखै। खारन जुदि आदिबासिफोरनि हेंथायै माबा मोनसे बुङोबा नेक्स्ट इलेक्सनाव मा जागोन? भटआ गोमानो हागौ। बेनो जाबाय टारगेटआ। बेनिखायनो नोंथांमोना नुनो मोनगोन लिडार नेताफोरनि खुगानिफ्राय जेबो राव गवाखै। बिथांमोना बेखौ पलिटिक्स होननानै बुंदों, पलिटिकेल एंगल होनो नागिरदों। खारन इलेक्सन फैनायखायनो बे पलिटिकेल एंगलखौ खालामदों, बे पलिटिकेल जाथायखौ खालामदों, बेबायदि बुंनो नाजादों। बेनिखायनो बिथांमोना जेबो मोनसे बाथ्राखौनो दिनैसिम बुंनो हायाखै। माबा मोनसे बुंनानै जुदि बुंसननानै लायोबा मा जागोन बेखौ गिनानै दिनै रावनिबो खुगायाव जेबो बेबायदि रावखौ जों नुनो मोनाखै। बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय जानांगौ मानो जोंनि नेताफोरनि खुगाया दिनै मुखुब नङा, मानो अरथेनानै दङ। बेखौ नोंथांमोना थारैनो बुजिबाय जानांगौ।